लानानै जि दावहा नांदोंमोन बे खेला गेलेनाय नङामोन जोङो थैगोनखौ मोनथिखानानैबो आखायाव हाथियार लानानै दावहा नांबोदोंमोन दिनैनि तारिखआवबो राजनितिनि फोथाराव जों जि खामानि मावदों बे खेला गेलेनो थाखाय जों फैयाखै उदैनि थाखाय जोङो राजनिति खालामनो फैयाखै उदैनि थाखाय जोङो राजनिति खालामनायमोनब्ला दिनै जायफोरा सरकार दैदेनबाय थादों सरकार सालायबाय थादों बिथांमोननि उन उन थांफानानैनो जोङो कोटि कोटि थाखा फैसाखौ आरजिना लानो हायोमोन राजनितिनि भाषण होनो इच्छा खालामाखै आरो आङो राजनितिनि नेता नङा आं सासे एनडिएफबि होनोब्ला नोंथांमोना मोजाङै मोनथिगौ आरो जायफोरा आंनिख्रुइ रासिन बैसोगोरा नोंथांमोना साबसिनै मोनथिगौ आरो जों जि गोलाव सम एनडिएफबिनि संग्रामखौ सलायबाय बा दावहा नांबाय बे ओनसोलफोरखौ नागारनानै जोंनि गोलाव सम एनडिएफबिनि दावहाया जायाखै बे ओनसोलफोरावनो थानानै जानानै नोंथांमोनानो जोंखौ रैखाथि होनानै जोंखौ गोलाव सम दावहा नांनो थाखाय बोलो होबोदों बेनिखायबो नोंथांमोन साफ्रोमखौबो फिन खनसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो जि गोलाव समनि दावहायाव गोबां रायजो राजाफ्रा दुखु दाहा लाबाय गोबां गोरलै उन्दै उन्दै गथ'फ्रा मावरिया जानो गोनां जाबाय आर्मी पुलिसजों बिफाया गावथारजानायनि गेजेरजों गोबां आइजोफ्रा खाफालनि गोजा सिन्दुर खोमानानै लानो गोनां जाबाय बेबायदि दुखु दाहा बारलांबाय गोबांफ्रा आर्मी पुलिसफोरजों गाग्लि गाग्लि बुग्लि जाबाय जेल जोबजाबाय आरो आखा मोनसे दङमोन एनडिएफबिनि गेजेरजों जोंनि बर' रायजो राजाफ्रा माबा मोनसे मोनगोन आलादा रायजो बर'लेण्डखौ सोरजिनो हागोन बे मोनसे थांखि दङमोन साननाय दङमोन नाथाय नोंथांमोननि साननाय बायदि आरो जोंनि हास्थायनाय बायदि बर' रायजो राजाफोरनो जों मोनसे मोजां पलिटिकल एरेन्जमेन्टखौ लाबोनानै होफैनो हायाखैसै थेवब्लाबो जोङो जुजिफिनदों दिनैनि तारिखआव राजनितिनि फोथारनि गेजेराव जों हाथियार लानानै जि दावहा नांदोंमोन बे खेला गेलेनाय नङामोन जोङो थैगोनखौ मोनथिखानानैबो आखायाव हाथियार लानानै दावहा नांबोदोंमोन दिनैनि तारिखआवबो राजनितिनि फोथाराव जों जि खामानि मावदों बे खेला गेलेनो थाखाय जों फैयाखै उदैनि थाखाय जोङो राजनिति खालामनो फैयाखै उदैनि थाखाय जोङो राजनिति खालामनायमोनब्ला दिनै जायफोरा सरकार दैदेनबाय थादों सरकार सालायबाय थादों बिथांमोननि उन उन थांफानानैनो जोङो कोटि कोटि थाखा फैसाखौ आरजिना लानो हायोमोन नाथाय एनडिएफबि आफादाव थानानै जोङो सम्पतिखौ अननो सोलोङाखै थाखाखौ अननो सोलोङाखै रन्जन दैमारि सारा जोंखौ थाखाखौ अननो फोरोङाखै नाथाय हारिखौ अननो फोरोंदों जेब्ला आफादा दङमोन बैखिनि समाव आं रन्जन दैमारि सारनि पार्सनेल सेक्रेटारिमोन आरो बिथांनि आगदा आगसि थानानै बर' समाजनि थाखाय खामानि मावबोनो मोनदों नाथाय दिनै दुखुनांथाव बाथ्रा थांनाय 2020 सननि जानुवारि 27 तारिखआव बिटिआर चुक्ति जाबाय चुक्ति जाखांनानैबो दिनैसिम रन्जन दैमारि सारा गुवाहाटीनि काहिलिपारा होनना बुंनाय जायगायाव केएनएपिपिएन पुलिस केम्पआव हारसिङै मोनसे खथायाव खाथेनानै दोनजागासिनो दङ आरो बेबायदिनो गोबां एनडिएफबिफ्रा दिनै जोबथेसालियाव दङ नाथाय दिनै जायफोरा कोटि कोटि थाखानि गाद्दियाव उन्दुयो उन सिगां एस्कर्टजों थाबायो पुलिस गार्ड होयो बिथांमोना माइक्र'फन मोनब्लानो मिडिया नुब्लानो मोनसे बाथ्रा बुङो बिटिआर ओनसोलाव शान्ति फैबाय होनना बुङो नाथाय बिथांमोनखौ बुंनो हास्थायदों खावलायनो हास्थायदों जाय व्यक्तिफोरा जेराव दङ बिथांमोननि थालांनाय न'खराव थांनानै सोंनानै नायथों शान्तिया फैदोंना फैयाखै बिथांमोनाबो हा गावनानै जन्म जायाखै बिथांमोनखौ जोनोम होग्रा बिमा बिफा दङ बे हौवाया जेराव दङ हिनजावा न'आव दङ उन्दै उन्दै खुदिया लानानै बिखुङाव गथ'खौ बानानै हाजिरा मावनानै जाहोयो उन्दै उन्दै खुदियाखौ बै आइजोनियाव थांनानै सोंहैथों थारैनो शान्तिखौ मोनदोंना मोनाखै गोबां बिमाफोर दङ गावनि गथ'फ्रा गावथारजाबाय आर्मी पुलिसजों दिनै बिमाया गाबगासिनो गाबो बै आइजोनियाव बै बिमानियाव सोंनानै नायहैथों थारैनो शान्तिया फैदोंना फैयाखै दिनै जेलाव थानायफोरखौ उदां खालामनो थाखाय जों गोबां नाजायो दिल्लीयाव जोङो थाङो भारतनि होम मिनिस्टार भारतनि प्राइम मिनिस्टार भारतनि होम मिनिस्टार भारतनि प्राइम मिनिस्टार राष्ट्रपतिफोरखौ जों रायज्लायनो थाङो दिल्लीयाव नाथाय दुखुनांथाव बाथ्रा रायजोफोर जोंखौ गेटनिफ्राय हाबनो होआ मानोना मोनसे नियम दङ सासे राष्ट्रपति आरो सासे प्राइम मिनिस्टार सासे होम मिनिस्टारजों रायज्लायनोब्ला लोगो हमनोब्ला सासे एमपिनि गेजेरजों पारमिशन एपइन्टमेन्ट लानो गोनां जायो नाथाय दुखुनांथाव बाथ्रा जोंहा गावनि
आरो सरकारालाय मानोथो हाखौ नांगौ जाखो मानि थाखाय हा अभाब जादों नोंथांमोना मोनथिदों ना का सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट होनना बुंदों दिनै बिजेपिआ बेखौ भारतआव मोनसे आयेन लाबोदों बे सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्टनि गेजेरजों बै बांलादेशआव थानाय आफगानिस्तान पाकिस्तानाव थानाय कौटि कौटि हिन्दु बाङालिफोरखौ भट बेंकनि थाखाय भारतआव बिजेपिआ लाबोनो नागिरदों जायनि थाखाय गुत्ताय भारतआव आन्दोलन जादों दायो भारतआव दोननो गुबुनाव जायगा गैया बिथांमोननि दिल्लीयाव जायगा गैया मुम्बाइआव जायगा गैया गुवाहाटीआव जायगा गैया जि हाफ्रा दिनै मियादि पाट्टा गैया मियादि नङा बे हायावनो बे कौटि कौटि हिन्दु बाङालिफोरखौ लाबोना दोनफैनो नागिरदों आरो नों आं बे हानि थागिबि सुबुंफोरखौ फोजोबनो नागिरदों गिनो गोनां बाथ्राया बेसो जों बिएलटिफ्रा हा सेग्रा नङा एनडिपिफ्रा हा सेग्रा नङा बिएलटिफ्रा हा सेग्रा नङा एनडिपिफ्रा हा रानना होग्रासो अदालगुरि आस्राबारिनिफ्राय आरम्भ खालामना गहपुरसिम कौटि हाजार हाजार बर' रायजो राजाफोरनो हाजार हाजार बिगा हा रानना होबोदों एनडिपिआ आरो बे ओनसोलफोराव बर' रायजो राजाफोरनो हा होनायनि गोबां बिहोमा जों एनडिपिफोरा दङ जारिमिनखौ जुदि बिजिरोब्ला आरो बिएलटिफोरा हा सेग्रा नङा बिथांमोना हा राननानै होबोदों बिटिसि सरकार दानायनि उनाव हाग्रामा महिलारिया 2006 फरेस्ट एक्ट नि आन्डाराव गोबां मानसिफोरनो फरेस्ट एरियायावबो हा पाट्टा होबोदों नाथाय दिनैनि सरकारा मा खालामदों सरकार दानायनि लगे लगेनो हाटाव गामि होखारदों गोबाङा नोंथांमोननि ओनसोलनिफ्राय आंनियाव फन खालामनानै बुंहरो मानोना काउन्सिल इलेक्शन समाव जोङो बुंदोंमोन बिटिसिनि इलेक्शन खाथियाव जोङो बुंदोंमोन प्रमोद बरुवा जुदि चिफ जायोब्ला इउपिपिएलआ जुदि सरकार दायोब्ला नोंथांमोना कालि टप्ला जुनानै रेडि जा होनना जों बुंनानै गालांनाय नोंथांमोननि ओनसोलनिफ्राय जायफोरा होखार जाबाय आंखौ फन खालामनानै बुंहरो सोरबा सोरबा आंखौ बुङो फंबाय नोंथांमोना 4 बोसोर सिगाङाव जि बाथ्राखौ बुंनायमोन बियो जाबाय जेसिबि लानानै जोंनि न'फोरखौ सेफायबाय जोंनि गिर्जानुखौ सेफायबाय होननानै गाबै गाबै फन खालामहरो नाथाय दिनैनि तारिखाव बिथांमोनजों दुखु जाफानो जों हास'आ जायो मानोना जोंनि आखायाव पावार गैया दिनै जोंनि हाफोरखौ होनानै बिथांमोना सारेन्डार जादों जि हानि थाखाय जोङो दावहा नांबाय जि हानि थाखाय गोबां मानसि मुंख्लं जाबाय गोबां आइजोफ्रा जिनाहारि खालामजाबाय गोबां गथ'फ्रा मावरिया जानो गोनां जाबाय बे हाखौनो दिनै जोङो हगारनो गोनां जायोब्ला बिनिख्रुइ आरो दुखुसिन मा थागोन दिनै जोंनि आइजोफ्रा आरो जोंनि बिमा बिफाफ्रा मोननाय मोनिखौ लानानै तर्क जालायगासिनो दङ इउपिपिएलआसो आमुख होयो बिपिएफआसो तुमुख होयो नाथाय नोंनि न' बिथायानो जुदि गोमानो थांदोंब्ला नोंथाङा अबेयाव जिरायनानै आं आमुख मोनगोन तुमुख मोनगोन होनना नेनानै दङ दिनै आइजोफोरखौ थगायगासिनो दङ बे अरुणोदय फंडआनो जिफोराव उसुक स्तम्भ गैया बेबायदि आइजोफोरखौ थगायदों आरो इलेक्शन खाथि फैदों मा थगायगोन मोनथिया बिथांमोननिया ओरैबायदि मास्टरफोरखौबो थगायनो हायो जाय मास्टरफोरखौ जोङो सन्मान होयो बे मास्टरफोरखौबो बिथांमोना थगायनो हायो थांनाय 2-3 मासनि सिगां 10टा कलेजआ गभर्नमेन्ट जाबाय होनना फोसावबाय गोबां जोंनि मास्टरफ्रा थाखा गैयाब्लाबो छात्र छात्रीनो मिस्टि जाहोबाय बेदर जाहोबाय उनाव मोनथिबाय आसाम सरकारनि कुनु अथराइज गैया बिथांमोना मास्टर प्रिन्सिपालखौबो थगायनो गाराखै जाय व्यक्तिफोरखौ सन्मान होयो जोङो बिथांमोनखौबो थगायनो नागाराखै अब्ला नोंथांमोन बायदि बे ओनसोलाव रायजो जानाय रायजो राजाफोरखौ थगायनो बिथांमोननि थाखाय कुनु गोदोर बाथ्रा नङा गोदै गोदै बाथ्राजों नोंथांमोननि गेजेराव थगाय फैगोन आरो बिथांमोना डाइरेक्टलि बुंगोन एनडिएनो भट बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय भट ट्रेक्टरनि सावगारियाव बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनो भट होना नोंथांमोननि गेजेराव बिफैगोन नाथाय थांनाय जानुवारिनि 3 तारिखाव बै बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ लानानै दिल्लीयाव मोनसे मिटिं जिरायनाय जादोंमोन आरो बे मिटिंआव रोखा रोखा ओंखारदों माबे दफाखौ मावफुंनाय जाखो माबेखौ मावफुंनाय जाला बेयाव रोखा रोखा ओंखारदों जोंनि ओनसोलाव एनआईटी जानो गोनांमोन रेलवे फेक्टरि जानो गोनांमोन इउनिभार्सिटी जानो गोनांमोन गासैबो जानो गोनां दंमोन थाबाय आरो बे ओनसोलाव जेबो डेभेलपमेन्टनि पेकेजआ गैलिया सरकारा होनो हाया होननानै बुंबाय बिनिखाय बेयाव आरो जेबो इमप्लिमेन्ट खालामनांगौनि बाथ्रा गैया
जेब्ला बीटीसी सुक्ति खालामदों BLT नि नाजानायाव जेब्ला बीटीसी सुक्ति जादों बैखिनियावनो BLT आ माब्लाबाबो आमुक पार्टीनि बर्डआव BTR सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनो होनना बुंबोआखै BPF आ मालाबाबो बुंबोआखै आमुक पार्टीनि बर्डआव BTC सुक्तिनि दफाफोरखौ जाफुंहोनो थाखाय आमुक पार्टीनि बर्ड होनना बुंबोआखै नाथाय दिनैनि तारिखाव नोंथांमोन बायदि जों बायदिखौ थगायना गाद्दियाव जिरायनो थाखाय बिथांमोना बेबायदि भट बिबायदों कारन मा होननानै बिथांमोना केम्पिं खालामनो खुगायाव रावानो गैला गोबां थगायबाय नखर नखर साख्रि होगोन होनना बुंबाय बै BTR सुक्तिनि दफायाव लिरनाय दङ 10.2 क्लसाव लिरनाय दङ बै BTR ओनसोलाव जेसेबां सेंग्रा सिख्लाफोर दङ गासैनोबो आर्मि पुलिसाव साख्रि होनाय जागोन होननानै बेयाव लिरनाय दङमोन जोंनि बिमा बिफाफोराबो सानदोंमोन जुदि ट्रेक्टराव खनसे भट होनानैनो आंनि गथ'आ साख्रि मोनोब्लालाय होदोंमोन जोंनि सेंग्रा सिख्लाफोराबो सानदोंमोन आं ग्रेजुवेट जानानै MA पास खालामना ओरैनो दङ आं जुदि खनसे ट्रेक्टराव भट होनानै प्रमोदखौ शिफ्ट खालामोब्लानो साख्रि मोनगोन बालाय होननानै बयबो होदोंमोन नाथाय 4 बोसोर बारलांबाय बे ओनसोलाव BTR सुक्तिनि गेजेरजों साख्रि मोननाय दङना गैया जोंखौ बेबायदि थगायदों बिनिखाय खावलायदों आरो बिथांमोना जि BJPजों लोगो जानानै भट बिदों दिनै जोंनि ओनसोलाव BJPआ मा खालामनो नागिरदों एबाराव जुदि मेजरिटी MP देरहानानै दिल्लीयाव सरकार दानो हायो अब्लानिया मा खालामनो नागिरदों गुत्तै भारतखौ हिन्दु राष्ट्रीय खालामनो नागिरदों गुत्तै भारतखौ हिन्दु राष्ट्रीय खालामनानै मोनसेल' भाषा आरो मोनसेल' धोरोम खालामनो नागिरदों BJP का RSS दैदेनो RSS फैबाय थानाय 2025 आव सेन्टेनारि जुबुलि खुंगोन 100 बोसोर जागोन जेब्ला 100 बोसोर सेन्टेनारि जुबुलि खुंगोन RSS गुत्तै भारतखौ हिन्दु राष्ट्रीय डिक्लेयार खालामनो नागिरदों अब्ला आबाजै नोंथांनि ख्रिस्टियान धोरोमा बहा थांगोन नोंथांनि बाथौ धोरोमा बहा थांगोन दिनै हिन्दु राष्ट्रीय डिक्लेयार खालामनो नागिरदों दिनै UCC इउनिफर्म सिभिल कोड बिथांमोना इमप्लिमेन्ट खालामनो नागिरदों जोंनि आसामनि चीफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंबाय आंनि स्टेटआवनो आसामावनो बेखौ प्रथम गुला खालामगोन होनना बुंबाय प्रथम इमप्लिमेन्ट खालामगोन होनना बुंबाय UCCनि गेजेरजों मा खालामनो नागिरदों जों फिसा फिसा हारिसाफोरखौ फोजोबनो नागिरदों नोंथांनि रेभारेन्डआ आंनि पालगा पास्टरा हाबा दाननो मोननाय नङा सोरबा मन्दिरनि सोरबा बाथौ थानसालिनि दैदेनगिरिया हाबा दाननो मोननाय नङा बिथांमोना मोनसेल' आयेन खालामनो नागिरदों अनलाइनाव बिया होनो नागिरदों मानसि थैयोब्लाबो सासे ब्राह्मण फैयाब्ला बेखौ फबहैनो मोननाय नङा सावहैनो मोननाय नङा बेबायदि आयेनखौ लाबोनो नागिरदों अब्ला जोङो जोंनि धोरोमखौ गाबथानो थाखाय आं खावलायदों जों हानांगोन सोरबाया बुंनो हागौ सासेल' MP दिल्लीयाव देरहानानै थांनानै मा खालामहैनो बुंनो हागौ नाथाय आं बेखौबो बुंगोन मेघालया मालाय बुंखाबाय भारताव जेसेबांखिनि गोदान आयेन बानाया मानो जोंनि ट्राइबेल स्टेटआव बेखौ जानो होआ अरुणाचला बुंखाबाय दाखालि बावैसो किरण रिजिजु बिथाङा बुंबाय भारताव जेसेबां आयेन लाबोआ मानो का लाबोआ मानो UCC खालामा मानो जोंनि ट्राइबेल स्टेटआव बेखौ जानो होआ मानोना बिथांमोना MP दङ नाथाय जोंहा MP गैया जुदि बे ओनसोलनिफ्राय बर'लेण्ड हालामनिफ्राय जुदि जोङो सासे MP देरहाहरनो हायोब्ला बिथाङानो बुंगोन जोंनि जानानै जे आसामनि सिङाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि सिङाव बर' होननाय मोनसे जाथि दङ जाय जाथिया बिभिन्न धोरोमाव दङ जाय जाथिया दख'ना गानो जाय जाथिया बर' राव रायलायो बेखौ जेरै दङ बेबायदिनो थानो होनांगौ जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव बेबायदि आयेनफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनो होनाय जानाय नङा ना बिथां MPआ जेब्लानोखि दिल्ली पार्लियामेन्टआव बुंगोन अब्लाना नोंथांनि धोरोमा बासायजागोन आंनि धोरोमा बासायजागोन आंनि रायलायनाय बर' भाषाया बासायजागोन नोंथांनि गाननाय दख'नाया बासायजागोन नङाब्ला जोङो जोबनायनि लामायाव रायजो राजाफोर बेनिखायनो आङो खावलायदों एबारनि इलेक्सन MPनि इलेक्सना जाति थैनाय थांनायनि मोनसे रैखाथिनि इलेक्सन थांनाय 10 बोसोर जोङो MP खोमानानै लाबोबाय हरनियाजों जोङो सेनानै लाजाबाय बिनि आन्दोआवबो दायनिगिरिया एकमात्र प्रमोद बर' रायजोफोर
जेब्ला बे एबसुनि आफादगिरि जानानै दङमोन इलेक्शन खाथि सफैब्ला सर'नियानियाव कौटि कौटि थाखा लायनोसै 10 कोटी थाखा मोनबोयोब्ला 9 कोटी गावनि हारसा हिनजावनो होनानै 1 कोटी जों इलेक्शन गेलेनानै बर'नि भटखौ बोखावनानै गुबुनखौ देरहाहोनोसै बिथांमोना गावनि खुगाजोंनो बुङोमोन जों देरहानो हायाब्लाबो गुबुनखौ फेजेननो हायो होननानै बुङोमोन दिनैनि तारिखआवबो ट्रेक्टर पार्टिया देरहानो थाखाय इलेक्शन गेलेनो फैयाखै बर'नि भटखौ बोखावनानै गुबुन सोरखौबा देरहाहोनायनि सार्थआव दिनै इलेक्शन गेलेदों जायनि थाखाय बिथांमोना गामि गामि दिनैनि तारिखआव केम्पिंबो खालामाखै अबेबा ग्राउन्डआव अबेबा फिल्डआव आइजोफोरखौ सेल्फ हेल्प ग्रुपनि चेक रानगोन माबा माबि होगोन होनना थगायना लांनानै मिटिं खालामो सायाव बिथांमोना भट बोखावनो थाखायल' दिनै इलेक्शन गेलेनो फैदों बेनिखायनो आङो खावलायगोन फैबाय थानाय 7 तारिखआव जेलाव थानाय एमडिएफबिफोरखौ उदां खालामनायनि सार्थआव जोंनि हाखौ बासायनायनि सार्थआव गावबा गावनि धोरोमखौ बासायना लाखिनायनि सार्थआव जोंनि राव हारिमु थुनलाइखौ बासायना लाखिनायनि सार्थआव नांगोलनि सावगारियाव भट होनानै खाम्फा बरगयारिखौ देरहासार खालामना हाग्रामा महिलारिनि आखान्थिखौ गोरा गोख्रों खालामगोन होनना फोथायनानै फिन खनसेबाव नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो अननाय आरो खुलुमनाय बावहरनानै आंनि बिबुंथिखौ दोनथ'बाय खुलुमबाय रायजोफोर